मेडिकेल कलेजाव लांदोंमोन दा बेखौनो जोङो थाखा फैसा गैयाखायनो लांनो हायाखै। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि खासियाबारि रामदेव गामिनि अनजालु बसुमतारिया गोब्राब बेरामजों गोग्लैसोनानै दङ। बिमा फाउदुर बसुमतारी आरो बिनि बिसि रन्जिला राभा मोनहा बेरामि अनजालु बसुमतारीखौ गोबां हस्पिटालफोराव लांनानै फाहामनो नाजादोंब्लाबो दिनैसिमावबो फाहामनो हायाखै होननानै फोरमायदों। मेडिकेल कलेजाव लांदोंमोन दा बेखौनो जोङो थाखा फैसा गैयाखायनो लांनो हायाखै। डाक्टर होनदों किडनि बाव हानाय नङा नोंसोर थाबनो गुवाहाटियाव लांदो होनदों। अनजालु बसुमतारिया लिभार आरो किडनि दुर्बल जानाय बेरामजों 2 बोसोर बिसनायाव गोग्लैनानै दङ। निखावरि नखरा हस्पिटालाव लांनो मुलि बायनो रांखावरि जोबलांनायखाय बुहुमनि रायजो राजाफोरखौ खावलायहरदों आखाइ खबजबनानै जा एसे एनै हायो होखानाय एकाउन्ट नङाव अनसुंथाइ हरनो। दा न'खराव जेबो गैला, न' बां फानजोब्बाय, मोसौ थोसौ गासिबो गैला। दा जोङो एकाउन्ट नाम्बार होनोसै, जा रायजोफोर एसे एनै थाइसे थाइनै होयो रायजोफोर अननानै जोंखौहाय अनदो। दा आंनि फिसाया बिदिनो बेमार जानानै दं, किडनि देम जादों आरो ओमफ्राय दा जोङो बेखौनो डाक्टरनाव चिकित्सा खालामनानैबो थाखा फैसा जोबस्रालांबाय, न' बां फानजोब्बाय। दा चिकित्सानि थाखाय जोङो थाखा फैसा एसे रायजोफोर होयो खोमा होननानै जोङो खावलायदों रायजोफोरनाव। दा बे बेमारा जानानै नै 2 बोसोर जानोसै। दा न'खराव जोंना बिखुनजो दं, आंनि फिसाय आरो आंनि फिसा दङ उन्दै। गथ'आ बोसोरसे जानोसै गाबोनजोंहाय 10 तारिख। हाबा जानानै 2 बोसोर जानोसै, मे 2 तारिखबा जोङो 2 बोसोर जानोसै हाबा जानानै। दा बिदिनो बिसिना गोलैनानै दंमोन। दा जोंखौहाय दस्रायाव थिनहरदों। दा जोङो थाखा फैसा गैयाखायनो जोङो लांनो हायाखै। बबे हस्पिटालाव लांनाय जाखो? जोङो दा मेडिकेल कलेजाव लांदोंमोन दा बेखौनो जोङो थाखा फैसा गैयाखायनो लांनो हायाखै। डाक्टरा मा बुंदों? डाक्टर होनदों किडनि बाव हानाय नङा नोंसोर थाबनो गुवाहाटियाव लांदो होनदों। ओमफ्राय जोङो डाक्टर होनदों बिदिनो जोङो थै परिखा खालामनोबो जोङो फैसा गैयाखायनो खालामनो हायासै। हासुदै परिखा खालामबाय, बिदिनो आयुष्मान कार्ड दं होनदोंमोन। ओमफ्राय दा बेखौबो एक्टिभ जायासै। ओमफ्राय दा जों एक्टिभ जायाखै। ओमफ्राय दा बिदिनो थांबाय गारि भाराजों लानानै, ओमफ्राय हायाखायनो जों लाबोफिनबाय। लांनो हायाखै जोङो गुवाहाटियाव थाखा फैसा गैयाखायनो। बिदिनो जाबाय। दा न'खराव जेबो गैला नोंसोर? दा न'खराव जेबो गैला, न' बां फानजोब्बाय, मोसौ थोसौ गासिबो गैला। दा जोङो एकाउन्ट नाम्बार होनोसै, जा रायजोफोर एसे एनै थाइसे थाइनै होयो रायजोफोर अननानै जोंखौहाय अनदो। एकाउन्ट नाम्बारखौ आंनिखौ होनोसै, रन्जिला राभा, बावनो सोना होदो रायजोफोर अननानै। जोङो जेबो थाखा फैसा गैला, चिकित्साबो खालामनो हालासै। अननानै जा थाइसे थाइनै हरो जोंनो हरदो रायजोफोर, जों हेल्प खालामदों। आंना फिसालाया बेबादिनो लोमजादों, दा बेमाराव गोलैसोना दं। दा बेनो जोङो न' बां फानजोब्बाय, धोन सम्पति गासिबो जोबजोब्बाय, फानजोब्बाय। होमबाबो जोङो बे फिसालानि सोखाजानाय राहाखौ दाबो मोननो हायाखै। दा बे फिसालाया दा बिसनायाव गोलैसोना दं। दिनै थाखा फैसा जोबजोबबाबो जोङो बे फिसालाखौ फाहामजानायखौ मोनाखै। दिनै बे फिसालाया बिदिनो किडनि देम जादों होनदों। दा बेफोरनि थाखाय जोङो लांनो थाखाय जोंहा थाखा फैसा गैयैयाव जों अननायनि गेजेरजों जा रायजो राजाफ्रा थाइसे थाइनै हरनो हायो बेखौनो जोङो खावलायदों। न'खराव गैया जानायलाय, गासिबो जोबजोबनायलाय बेखौनो आङो खावलायदों। दा बे फिसालाया गोबां सैनांबाय, दिनै बोसोरनैयानो जानोसै बे फिसालाया हाबा जानानै बेबादि बेमाराव गोलैसोनानै थानाया। दा जोंहा नायनानै जोंहा दिनै न' बां फानजोब्बाय, गंसेबो न' गैला जोंहा फानजोब्बाय। दा बेखौनो जोङो राहा लामा गैयैखाय दा जोङो बेबादिनो रायजो राजाखौ एसे एनै
मोननो थाखाय जोङो खावलायदों जेन' बे फिसालानि बेमार नायजानो थाखाय बिदिनो अननायनि गेजेरजों सोरबाफोर बेबायदिनो जोंनि थाखाय अननानै जेन' बे फिसानि थाखाय सोखा जानो थाखाय जोङो बेबायदिनो खावलायदों आरो बेमारा बेबायदिनो खिंनि देम जादों होनदों दा डाक्टारनाव लांनानै बिदिनो होनायखाय दा जोङो लांनो बेबायदि गुवाहाटियाव बे जानाया बोसोरनैयानो जानोसै दा मे मास मोनबा आरो एप्रिल मोनबा बोसोरनैयानो जानोसै दा बेहा बिदिनो गोबां सैनानै दा जायै दा बिसिनायाव गोग्लैसोबाय 25 बोसोर जाबाय मानसिया अनजालु बसुमतारी दा बेनि थाखायनो जों गोबां न'खराव गैया जानायखाय थाखा फैसा गैयिखाय जोङो रायजो राजानाव गरसे गरनै जोङो खावलायनानै बेबायदिनो न'खराव बिफाबो गैया हौवाबो गैजाया दा बेखौनो जोङो खावलायदों अननायनि गेजेरजों सोरबाफोर अननानै हरोबा जोंनि बे फिसानि थाखाय दाहायनि थाखाय बिदिनो डक्टरफ्राव लांनो थाखाय जों बेखौनो खावलायदों आङो बेखौनो बिदों बयबो अननानै थाइसे थाइनै जेन' हरो बे फिसानि थाखाय दाहायनि थाखाय जोंहा बेबायदिनो राहा लामाबो गैला